खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया BPF आरो UPPL खौसे जानायनि सायाव बाथ्रा बुंफिननायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव UPPL आरो BPF दे खौसे जानायनि थाखाय जे सावरायनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय दङ होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों आरो बिथाङा रोखा बुंथिदों जे बे समाव सावरायनाय आयदाखौ जाय दैदेनगिरिफोरा सावरायबाय दं बिथांमोना मोजाङैनो सावरायबाय दं होननानै आंनिसिम खौरां सौफैदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। बे समाव BPF आरो UPPL जे सावरायलायनायनि सायाव बिथाङा बाथ्रा बुंदों राजु नार्जारिया। खौसेथिनि थाखाय थामहिनबा बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खावलायनाय बायदि जे बर' हारिनि थामहिनबा बिटिआरनि रिजनेल पार्टी UPPL आरो BPF बे मोननै राजखान्थि हान्जाखौ खौसे जानो खावलायदोंमोन आरो बे लेखा गुबुन समाव राजखान्थि दैदेनगिरिफोरा सावरायनाय आयदाया सोलिबाय दं बुंनाय बायदिनो थिग बेबायदिनो राजु नार्जारियाबो बे समाव बाथ्रा बुंथिदों जे बे समाव खौसेथिनि मुङाव जे सावरायलायनाय आयदाया सोलिगासिनो दं होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय बे समाव बे सावरायनाय आयदाया बेसेबांलागै आवगायखो बा आवगायगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन होननानै बाथ्रा बुंदों आरो बे समाव जाखिनि पार्टिया डिसिसन लागोन बा सावरायनायनि गेजेरजों दैदेनगिरिफोरा जा डिसिसन लागोन बेखौनो गनायगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया आरो बे समाव बिथाङा BPF आरो UPPL नि गेजेराव जे सावरायनाय आयदा बे आयदानि सायाव रोखा बुंनायखौ नुनो मोन्दों। এইটো আলোচনা চলি আছে আমাৰ UPPL আৰু BPF দুইটা দলৰে নেতৃবৰ্গই আলোচনা চলাই আছে। মই শুনিছোঁ আলোচনাটো মানে এটা পজিটিভ দিশত এটা মানে ভাল দিশত এইটো আগবাঢ়ি আছে বুলি মই খবৰ পাইছোঁ। গতিকে এইটো নেতৃবৰ্গই আলোচনাটো চলাই লৈ যাব, তেখেতসকলে সিদ্ধান্ত ল'ব। আমি কৰ্মী হয়, দলৰ কৰ্মী হয়, আমি দলৰ কাম কাজ আমি আগুৱাই লৈ যাম। गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन। TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसुवेल गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।